खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। खासिबारि गामियाव बर' माइ गायदों आबादारिफ्रा। मस्क'आव थानाय इन्डियान एम्बेसिनि सासे मावफारिया संगालि मावनायनि दायाव हमजादों। बरपेटायाव अर खामनानै धोन सम्पथिजों लोगोसे गोबां रांनि खहा। करीमगंजआव गोबां बिबांनि हेर'इनखौ सीमा बारहोनो नागिरनायनिफ्राय हमनो हादों। जम्मू काश्मीराव बरफ गोग्लैनानै थांनाय फैनाय लामाफोरा गोथेदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोजांनानै थोर थोर मावलायनाय गुसु बोथोरनि समावबो आबादारिया मावनानै दिन्थिबाय अखा बोथोरनि आबाद फोथार। माइनि मुंखौ बर' माइ होननानै फोरमायदों। मागो दाननि थोर थोर मावनाय गुसुनि समावनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खासियाबारियाव आबादारि महेन्द्र औवारिया लाबोनाय अबथिरा अखानि बोथोर। आबादारि महेन्द्र औवारिया पेकेटआव 6 किल'ग्रामै थानाय पेकेट 4 बर' माइ बेगर एबा माइलि लाबोनानै खोथिया फोयो। बेनि उनाव हाखौ फोमोननानै लानानै खोथिया फुनानै 7 माइ गायग्रानि हेफाजाबजों माइ गायनाय खामानिखौ जागायो। गिबियाव माइ गायग्राफोरा गुसुनि थाखाय आबाद फोथाराव ओंखारनो गोसो जायाखैमोनब्लाबो उनाव एसे लासैयैनो फोथाराव गायनाय फुनायनि खामानि मावनानै माइ गायग्राफोरा गोजोननायसो मोनो। गिबि खेबनि थाखाय आबादारि नखरा 5 बिगा हायाव बर' माइ गायनानै गोजोननाय मोन्दों। आबादारि महेन्द्र औवारिनि बिसि अनजिमा बसुमतारिया मिथिहोनाय बायदिब्ला पेकेट 4 बर' माइनि खोथियाजों 6 बिगा हायाव आबाद मावगोन आरो रानस्राव बोथोरनि लांदां जानानै थानाय फोथाराव बेबायदि आबादनि गेजेरजों माइ गायनानै दिहुननानै नखराव थोजासे मुलाम्फा जानो हागोन। जायखिजाया आबादारिफोरनि जिउ खांनाय बिथिङाव थोजासे बिहोमा फोजौलांनो हागोन। उत्तर प्रदेशनि मिराट नोगोराव पुलिसनि टास्क फर्सआ रासियानि मस्क'आव थानाय इन्डियान एम्बेसिनि सासे मावफारियाखौ संगालि मावनायनि दायाव एरेस्ट खालामदों। हमजानाय संगालि मावफारियानि मुंखौ चैतेन्द्र सेहवाल होननानै सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला चैतेन्द्र सेहवालआ इन्डियान आर्मिनि इसिङारि खौरांखौ रां लानानै पाकिस्ताननि संगालि ISIनो हरखोमाबाय थायोमोन। गोबां सिग्रोमनायनि उनाव पुलिसनि ASTFआ उत्तर प्रदेशनि मिराटआव हमदों संगालि चैतेन्द्र सेहवालखौ। आसामनि बरपेटायाव अर खामनानै मोनसे नखरनिनो गंनै न'फोरजों लोगोसे 50,000सो रांनि खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला अर खामनाय जाथाया मोब्लिबारि सर्ट नांनानै खामदों होननानै मिथिनो हादों। बे अर खामनाय जाथाया बरपेटा जिल्लानि मान्दिया तहसिलनि सिङाव थानाय आलफाटि मजासार गामियाव जादोंमोन आरो बे जाथाया दोंनै मोब्लिब तारा गावजों गाव नांजाबलायनानै खामदों होननानै मिथिनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला अर खामनायनि जाउनाव गोबां बिबांनि धोन सम्पथिफोरा गासै 5 लाखसो रांनि खहा जादों होननानै मिथिनो हादों। बे जाथाया ओनसोलनि सुबुंफोराव दुखु मोननाय खालामनानै होदों आरो जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला साउसिल आलीनि न'आव मोब्लिबारि सर्ट नांनानै अर खामनायाव गंनै न'जों लोगोसे माखासे गोनां फोरमानलाइफोर आरो गोबां बिबांनि धोन सम्पथिफोरा खहा जादों होननानै मिथिहोदों आरो मोब्लिब डिपार्टमेन्टनि मोजाङै नोजोर गैयैनि थाखाय बेफोर जाथाया सोमजिदों होननानै जायगानि सुबुंफोरा अजद होदों। करीमगंज पुलिस थानानि सिङाव थानाय सारगला ओनसोलाव फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव गाहाय नोजोर होनानै माखासे नायबिजिरदिंनाया सोलिदोंमोन होननानै मिथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला MZ04A4827 गंसे गारिखौ सिग्रोमनायनि जाउनाव खनासे दोनखुमाग्रा खथानिफ्राय 55 हेर'इन बाक्सुफोरखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंखौ साम्फाइ जिल्लानि तलांसाम पुलिस थानानि सिङाव थानाय ब्रायन क्लिन्टन डाउसननि फिसाज्ला क्रिस्टफार जहुसुआना होननानै मिथिनो हादों। बे जाथायखौ आयेननि हेफाजाबै नायबिजिरनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जम्मू काश्मीराव गोबां बरफ गोग्लैनायनि जाहोनाव थांनाय फैनाय लामाफोरा गोथेनानै दङ। रबिबारखालि श्रीनगराव थानाय हामामा बिरखं गाथोनाव गोबां बिरखंफोरखौ लेन्डिं खालामनो हायाखै। जाहोनाव बिरखंनि सिबिथायखौ बन्द खालामनांदों एयारपर्ट अथ'रिटिया। ओजोंहाय श्रीनगर जम्मू हाइवेआव गोबां बरफ गोग्लैनायनि जाहोनाव रामबन जिल्लानि बानिहालनिफ्राय रामनगरसिमल' लामाया गेवदों आरो गारि मटरफोरा खारनो हादों।
नाथाय गुबुन जिल्लाफोरनि लामाफोरा गोथे जोबनायाव गारि मटरखौ सालायनो हायाखै होननानै शिलंआव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।